खुलुमबाय बडलेण्ड बुब्लि स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बडलेण्ड बुब्लि नायबाय थानायनि थाखाय नोंथांमोनखौ साबायखर दिनै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे गासै 13 जन केबिनेट मिनिस्टारआ दिनै समायखिरा लाबाय मख'जाथावदि इउपिपिएल राजखान्थि हान्जानिफ्राय सासेल' केबिनेट मिनिस्टार मोननायखौ रायजो राजाफोरा दुखु मोननायखौ फोरमायदों क'क्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय 30 नं सानजा क'क्राझारनिफ्राय देरहासार जानाय बिथां लरेन्स इस्लारिखौ केबिनेट मन्त्रि खालामनांगौनि दाबिजों पाटगाव प्राइमारि इउपिपिएल सिजौगुरि प्राइमारि इउपिपिएल मैथाबारि प्राइमारि इउपिपिएल आरो मावरियाजन प्राइमारि इउपिपिएलआ बिथांमोना खौरां मेलनि गेजेरजों 30 नं सानजा क'क्राझारनिफ्राय देरहासार जानाय लरेन्स इस्लारिखौ जेरैखि जाया केबिनेट मन्त्रि खालामनांगौ होननानै बिथांमोना दाबि खालामदों बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरदों बे समाव बडलेण्ड रादाब आरो बडलेण्ड बुब्लि बे चेनेलनि गेजेरजों आङो बेखौनो रायजो राजाफोरनिसिम फोरमायहरनो आङो सानदों जोंनि पाटगाव आन्सलिकनि सिङाव थानाय मोनब्रै प्राइमारि जोङो ज' जानानै जोङो दिनै दुखु मोननाय फोरमायहरनो जोङो बेबायदि आवगायदों जोंनि प्राइमारिफोरनि मुङानो जाहैबाय पाटगाव प्राइमारि मैथाबारि प्राइमारि सिजौगुरि प्राइमारि आरो मावरियागाव प्राइमारि जोङो मोनब्रै प्राइमारिजों जोङो ज' जानानै रायजोफोरनिसिम दुखु मोननाय फोरमायदों मानोना जोङो जोंनि क'क्राझार हिसाबै जोंहा माखासे जोंनि पार्टिखौ गोख्रों खालामनांगौनि असिलायै बा जोंनि इउपिपिएल पार्टिखौ गोख्रों खालामनांगौनि असिलायै जोंहा माखासे गोख्रों जोंहा दैदेनगिरि जोंहा एमएलए जों देरहाहोनो हादोंमोन थांनाय बिसायख'थियाव आरो जों आसा खालामदोंमोन जोंनि 30 नं सानजा क'क्राझारनि देरहासार जानानै थांनाय लरेन्स इस्लारि सारखौ जोङो बेबायदि जोङो आसा खालामबाय थादोंमोन जोङो मिनिस्टार मोनगोन रोखा जोङो बेबायदि सानबाय थादोंमोन नाथाय दिनै जोङो बे जोंनि साननाय हनायखौ जोङो दिनै मोगथाङाव जोङो मोननो हायाखिसै आरो बे मोगथाङाव मोननो हायैखौ जों जोबोरैनो दुखु फोरमायदों मानोना जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै जोंहा सासेल' एमएलए जोंहा देरहालांदों दा जोङो बेबादि जोङो सासेल' एमएलए हिसाबै बा जोंनि डिस्ट्रिक्टआ माने गिदिर हिसाबै आरो जोंनि गासैबो पार्टिखौ गोख्रों खालामलांनांगौनि गासैबो गुदियानो क'क्राझार हिसाबै जोङो मिनिस्टार थायोबा जोंहा साबसिन जागौमोन आरो जोङो बेबादिनो इयुनाव जोंनि पार्टिखौ इउपिपिएल पार्टिखौ जोङो गोख्रोङै जोङो बेबादि महर होनायनि लामायाव जों साबसिन बेबादि जोंहा सुबिदा थागौमोन जोङो बेखौ साननानै जोङो दिनै मिनिस्टार मोननो हायैखाय जोङो दुखु फोरमायहरदों आसा खालामदों बोरैबाफोर माबा सुबिदा दङब्ला मानगोनां जोंनि दानि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनिसिम खावलायनाय थादों बोरैबाफोर सुबिदा दङब्ला जाहाथे अननानै जोंनिखौ बेबादि माबा मोनसे बेबादि मिनिस्टार पदआव होनानै बा माबा मोनसे गिदिर बिबान होनानै जोंनि पार्टिखौ दैदेनलांनांगौ बा जोंनि गासैबो बिथिंखौ मोजां मावनांगौ जाहाथे बे बिथिङै मोजाङै नाहरनानै गासैबो मिनिस्टार दानाय बा गायसननाया जानानै थांखांबायब्लाबो माबा मोनसेफोर बोरैबाफोर सुबिदा दङब्ला बेखौ आरो जावले खावलायहरबावबाय जाहाथे मिनिस्टार हिसाबै जोंनि सानजा क'क्राझारनि 30 नं सानजा क'क्राझारनि एमएलए लरेन्स इस्लारि सारनोबो जाहाथे एमएलए बिबानखौ होयो बेखौनो मिनिस्टार बिबानखौ होयो बेखौनो आं गुरै खावलायहरनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों बेखौ आङो बेखौनो बुंनो सानदों बे जोंनि जे 30 नं सानजा क'क्राझारनिफ्राय देरहानाय लरेन्स इस्लारि सारखौ जे जोंनि इउपिपिएल दोलोनि एमएलएफोरनि जे गाहाय हिसाबै सायख'दों दा एमएलएफोरनि गाहाय हिसाबै बिथाङा माबादि माखासे पेकेजफोरखौ मोननानै रायजो राजाफोरनो गोजोन होनो हागोन जोंहा बेखौ इसेबां माने नलेज गैया
दा बिनिखाय जोङो माने बिथांखौ UPPL नि MLA फोरनि जे गाहाय हिसाबै दैदेनगिरि हिसाबै सायख'दों बिनि पावार एन्ड फांसनखौ जोङो मिथिया आरो बियो बेसेबांसिम बेबादि MLA फोरनि लिडार जानानै बेसेबांसिम बियो जोंनि गेजेराव हाबा मावनो हागोन जोंहा बेहाय जेबो गोजोननाय गैया मिनिस्टार हिसाबै बिथाङा माने जोंनि गेजेराव गायसनजायोमोनब्ला बा जोंनिफ्राय मोननो हायोमोनब्ला जोंनि MLA आ मोननो हायोमोनब्ला जोंहा बेहाय रासिन गोजोननाय थागौमोन।